बे प्रिपेरेशनखौ खालायबा फार्स्ट डाउटा जायो कि नों मारै स्टार्ट खालायनो होननानै नों स्टार्टखौ मारै खालायनो ओमफ्राय बे मोनसे मेन्टेल बेरियारबो थायो कि आंथ' ओरै बाक्सा ओरै क'क्राझारनिसो बे बेकवार्ड एरिया आं बायदि मानसिया मारै हाहैनो होननानै नाथाय बेनो बे मोनसे मेन्टेल ब्लकसो बेखौ बोखार अननानै बेफोरखौ बोखारनानै ला आजिखालिनि जुगाव स्पेसियली आजिखालिनि जुगाव डिजिटेल जुगाव बेफोर जेबो खोथाया जेबो बिदि खोथा फैनांगौआनो गैला बिदि खोथा फैनांगौआनो गैला कि जोंना बेकवार्ड एरिया मास्टार गैया जोंना लेखा गैया होननानै जेबो खोथा फैनांगौआनो गैला UPSC परिखायावबो नोङो जेबो थांनाङा आं अनेस्टलि बुङो आं लादोंबाबो सोरबा लानो हायोबा मोजां दिल्लीफ्राव एसे डाइरेक्ट मोजां माबा मोनो नाथाय हायाबाबो जेबो नङा नों न'आव थानानैनो फरायनो हायो नों बर' मिडियाम जा नों एसामिस मिडियाम जा हिन्दी मिडियाम जा साराबो अलरेडि माराठी मिडियामनि जुगामोन स' बे मेन्टेल ब्लकखौ बोखारदो अननानै जेबो नङा हाजोबो बयबो फाइनान्सियेलि स्ट्रं नङाबाबो बयबो हायो आजिखालि नों इन्टारनेटावनो मोनजोबखायो मा लेखा नांगौ मा गाइडेन्स नांगौ इन्टारनेटावनो सेस दंजोबो दा इन्टारनेटखौ जोङो बे पजिटिभलि इउज खालायनांगौ आं इन्टारनेटनि बिराद हेल्प लादों इन्टारनेट गैयाबा आं मेरला जिनिसखौ मिथिनो थाङामोन लेखायाव अबे जिनिस गैया आं इन्टारनेटनिफ्रायसो मोनजोबदों स' इन्टारनेटआ आंखौ जोबोद हेल्प होनाय जादों स' बेनो बे मेन्टेल ब्लकखौ कि जोङो बिदि एक्सकिउजेससो होननाय जायो होननो थाङोबा मोनसे एक्सकिउजेससो होननाय जायो बाट बेनो सोरबा लानो गोसोबा जेबो नङा दिल्लीयाव थानानै लानो हायो एसे डाइरेक्सनफोर मोनो नाथाय आजिखालि अनलाइननिबो मेरला प्लेटफर्म दंखायो ओमफ्राय नोंखौ हेल्प खालायगोन गाइड खालायगोन मेरला दंखायो आंबो हेल्प खालायगोन जेसेबांखि हायो आङो बेसेबांखि माबा बुंनांगौ दङ माबा डाइरेक्सन देखायनांगौ दं स्ट्रेटेजिस दङ आंनि स्ट्रेटेजिया मा नाथाय आंनि स्ट्रेटेजिया नोंसोरनि स्ट्रेटेजिजों मिलायाबो जानो हागौ स' बे स्ट्रेटेजिनि खेथ्रआव एसे फ्लेक्सिबल दोननांगौ रेंक 1 रेंक 10 ओमफ्राय आंनि स्ट्रेटेजिया मिलायाबो जानो हागौ स' बे स्ट्रेटेजिफोरखौ फ्लेक्सिबल दोननांगौ आंना एबारनि स्ट्रेटेजिया मामोन कि आं सेमोनहाय फेल जाबाय ओमफ्राय आं नायबाय कि एनालाइज खालायबाय आंनाव अफोरबाय थालांदोंमोन होननानै ओमफ्राय आङो सासे टपारनि खोथा भिडिअ नायदोंमोन बे टपारनि खोथाया आंखौ जोबोद माबा होदों मोनसे डाइरेक्सन होदों बे बुंदोंमोन कि नोंसोर बांद्राय गिदिर सिमांबो दानो जेला फरायो नों जेला लामाखौ लायो जार्निखौ स्टार्ट खालायो नोंसोर बांद्राय गिदिर सिमां दानो कि नों IAS IPS जागोन नों IAS जाबा नों बिदि खालायगोन आं बिदि बांगलाव थागोन गारि लागोन मागोन होननानै बांद्राय बिदि सिमां दानो गाहायावनो था नों जेबो नङा उनावहाय IAS जाबाबो नों माबायावनो गाहायावनो था होननानै नों जेबो राजा नङा नों गाहायावनो था ओमफ्राय बे बुंदोंमोन कि बेना जेबो स्ट्रेटेजि गैयामोन बेना मोनसेल' स्ट्रेटेजिमोन कि लास्ट इयार बे बेसेबांहाय मार्क्स मोनामोन बे 4 मार्क्स मोनदोंबा बे एभ्रि जोंना 20 मार्कनि कुइसन जायो नालाय स' 20 मार्क 20टा कुइसन जायो 20टा कुइसन जायो बेहाय इच कुइसनाव मोनसे कुइसनाव बे 1 मार्कल' बारायनांगौ होननानै 1 मार्कनि बारा बारायबा मोजांसिन नाथाय मिनिमाम 1 मार्क बारायनांगौ होननानै स' सेमोनहाय बे 4 मोनदोंबा एबार 5 खालायनांगौ 5 बा 6 खालायनांगौ स' मोनसे पेपारा 250नि जायो बे मोनसे मार्कआव बारायोबा सेमोनहाय बे 80-90 मोनदोंमोनबा 250आव एबारहाय नोङो इच पेपाराव नोङो 1 मार्कबो बारायोबा मिनिमाम मोनसे पेपाराव 20 मार्क्स ओमफ्राय UPSCआव ओरैनो साननानै नायोबा 6 पेपार्स स' 6टा पेपाराव नों 120 मार्क्स 120 मार्क्सआ जोबोद गिदिर UPSCआव 1 मार्कनि थाखाय सोरबा सासे IAS जायो सोरबा सासे IPS जायो 1 मार्कनि थाखाय स' बे 120 मार्कआ जोबोद गिदिर मार्क ओमफ्राय नों 120 मार्क इंक्रिज जाबाथाय नोंना बारायबाथाय नों सानखादो नों रेंक फैगोन होननानै नोंना मेरिट लिस्टआव नोंना नामा गेरेन्टि फैगोन होननानै स' आंनाबो बेनोमोन एबार आं जेबो सिमां नुवा आं बांद्राय सिमां नुवा आं जेबो गैया आंनाबो मोनसेल' मिनिमाम 1 मार्कल' बारायनांगौ आङो 4 मोनदोंबा 5 मोनदोंबा 6 खालायनांगौ होननानै दा आंनि बे स्ट्रेटेजिया एसे आंखौ हेल्पबो होदों ओमफ्राय बेहायनो आं दा बिदि माबादों बे माबाखौ रेंकखौ मोनदोंमोन रेंकआ होननो थाङोबा एसे गोजौबो थांबावगौमोन आंखौ मोनसे पेपारा एसे डाउन खालामनाय जादों
ethics paper si फोरोंनाया सिमोनबो बेनो आंखौ फेल खालामदोंमोन एबारबो मिथिला मा जाखो नाथाय बेनो बेथ' उननि खोथासै बेथ' जोब्बाय बे खोथायाथ' दा आङो जेसेबांखि माबा दङ एफा गोजान गोजाननिफ्राय फैदों आं दहाय धेमाजिनिफ्राय फैदों होननानै आखाइ थिखांबा शकसो जाबावदों धेमाजिनि लाइननिफ्राय दिनै बे प्रग्रामखौ एटेन्ड खालामनो फैदों होननानै स' आं दिनै आं ब्लेकबर्डखौनो इउज खालामनानै बे परिखाया माबायदि पेटार्न मारै माबानांगौ आं बेखौनो आं डिटेलि आं गासिबो खोन्थाजोबनो लुबैदों आं दा खोन्थागोनबो ओमफ्राय आं दा बेखौ जाजेनसै लिरनायखौ इट्स भिजिबल राइट नुगोन ना आंना नाथाय आखरा बांद्राय मोजां नङा दे बे हौवाफोरनि आखर जाहैयो ब्लेकबर्डआव जासिनथारा